आंनि अनजाथाव नोगोरारिफोर खुलुमबाय। कर'नानि गोहोमनि थाखाय जोंनि मन की बातआ एसेबो थाद'आखै। थांनाय खेबाव आं जेब्ला मन की बात खालामदोंमोन अब्ला पेसेन्जार ट्रेन बन्दमोन, बासफोरा बन्दमोन, बिरखंफोरा बन्दमोन। बे खेबाव गोबाङानो खुलिफिनबाय, श्रमिक स्पेसियेल ट्रेन सोलिगासिनो दं, गुबुन गुबुन स्पेसियेल ट्रेनफोरबो खारगासिनो दं। गोबां सांग्रांथिनि गेजेरजों बिरखंफोरा बिरनो हमदों। लासै लासै फालांगियारि फसंथानफोराबो सोलिफिननो हमबाय। थामहिनबा रांखान्थिनिनो मोनसे गिदिर बाहागोआ दा खुलिफिनबाय। बेबादियाव जों आरो बांसिन सांग्रांथि जाबावनांगौनि गोनांथार। 2 गजनि जानथायानो जा, खुगायाव मास्क गाननायनि बाथ्रायानो जा, जानो हागौ बैयाव न'आव थानायनि बाथ्रायानो जा, बेफोरा गासै बाथ्रायावनो एसेबो गुरै जायाजासे गासै नेमखान्थिफोरखौ फालिथारनांगोन। हादोराव बयनिबो नाजानायजोंनो कर'नानि बेरेखायै दावहाया गोग्गोमै जागासिनो दं। जेब्ला जों मुलुगनि फारसे नायहरो अब्ला जों मोनदाङो दि मोगथाङाव भारतारिफोरनि मोनदांथिया बेसेबां गिदिर। जोंनि हादोरनि सुबुं सानखोआ बांसिन हादोरफोरनिख्रुइ बेसेबांबा बांसिनथार। जोंनि हादोराव जेंनाफोराबो गोबां रोखोमनिथार, नाथाय थेवब्लाबो जोंनि हादोराव कर'नाया एसेबां गोख्रैथिजों साग्लोबनो हायाखै जेरैहाय गुबुन हादोरफोराव गोसारदों। कर'नाजों थैनायनि अनजिमायाबो जोंनि हादोरना गुबुननि रुजुथायाव बाङाय। जि खहा जाबाय बेनि थाखाय जों बयहाबो दुखु दं। नाथाय जेसेबां जों रैखा खालामनो हाबाय बैफोरो थारैनो हादोरनि बयनिबो गोख्रों गोहोनिनो फिथाइ। एसेबां गिदिर हादोराव साफ्रोम नोगोरारिफोरा गाव गावनो बे दावहायाव बारसोमनो थियारि जादों। बे गासैबो पिपुल ट्राइबेलनि बिहोमा। लोगोफोर, नोगोरारिफोरनि थांखियारि गोहोजों लोगोसे आरोबाव मोनसे गोहोआ बे दावहानि थाखाय जोबोद गिदिर गोहो जगायदों। बेनो जादों नोगोरारिफोरनि हादोरनि सिबिनाय गोहो। थार ओंथियाव बे महामारिनि समाव जों भारतारिफोरा बेखौ दिन्थिबाय दि सिबिनाय आरो नागारनाय बे जोंनि मोनदांथिया जोंनि आदर्शल' नङा, नाथाय भारतनि जिउ खांनाय आदबबो। आरो जोंनि बेवहायथ' बुंनाय जायो, सेवा परम धर्म, सेवा स्वयं में सुख है, सेवा में ही सन्तोष है। थामहिनबा सिबिनायानो धोरोम, सिबिनायावनो गावनि सुखु दं, सिबिनायावनो गोजोननाय दं। नोंथांमोनहा नुदों जानांगौ दि गुबुननो सिबिनाय होनायाव नांथाबनाय सुबुंफोरनि जिउआव मोनबो डिप्रेसन एबा जिंगासिनाय माब्लाबाबो नुजाया। बिथांनि जिउनि फारसे नोजोरानो आबुं गाव फोथायथिजों बुंफबनाय, जेरावबो हुरसां आरो जिउनि मोनफ्रोम बुब्लियावनो थांनानै थानायखौ नुनो मोनो। लोगोफोर, जोंनि डाक्टारफोर, नार्सिं स्टाफ, साफाई कर्मी, पुलिस बिफाननि मावफारियाफोर, रादाब बिजोंनि लोगोफोर, बिथांमोना बयबो जेरैबायदि सिबिनाय होगासिनो दं, बिथांमोननि सोमोन्दै आं गोबां खेब सावरायबाय। मन की बातआवबो बेनि सोमोन्दै आं सावरायखांबाय। सिबिनायनि थाखायनो गावनि गासैबो बावसोमनाय सुबुंनि अनजिमाया सानख'नो हायै दं। बेबादिनो सासे अनसुलाया जाबाय तामिलनाडुनि सि महन। सि महना मादुराइयाव गंसे सेलुननि गला होयो। गावनि मावसोमनायजों आरजिनायजोंनो बियो गावनि फिसाजोनि फरायनायनि थाखाय 5 लाख रां दोनथुमदोंमोन। नाथाय बियो बे समाव आंखालाव गोग्लैनाय सुबुंफोरनि सिबिनायनि मुङै बे गासै रांखौ खरसा खालामजोब्बाय। बेबादिनो आगरतलायाव थेला सालायनानै जिउ खांग्रा गौतम दासआबो गावनि सानफ्रोमबोनि आरजिनायनिफ्राय दोनथुमनाय रांखौ सानफ्रोमबो माइरं दालि बायनानै आंखालाव गोग्लैनायफोरनो जाहोगासिनो दं। पान्जाबनि पाठानकटनिफ्रायबो बेबायदि बिदिन्थि आं मोनदों। बेवहाय बेंगुरा फंबाय राजुआ एसेल' दोनथुमनायजोंनो 3,000निबो बांसिन मास्क बानायहोनानै सुबुंफोरनो राननानै होदों। फंबाय राजुआ बे गोब्राब समाव 100निबो बांसिन न'खरफोरनो जानायनि थाखाय रेशन जगायनानै होदों। हादोरनि मोनफ्रोम हालामाव वमेन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मावसोमनायनि
सानथ्र'हायै सल' जोंनिसिम सफैगासिनो दं। गामियाव फिसा फिसा सोहोरफोराव जोंनि बिनानाव फिसाजोफोरा सान हर रोजा रोजा अनजिमानि मुखा एबा मास्क बानायगासिनो दं। गोबां समाज बे खामानियाव मदद होगासिनो दं। लोगोफोर, बेबादि मोनबेसे बिदिन्थि दं सानफ्रोमबो जों नुगासिनो दं आरो खोनागासिनो दं। बेसेबां सुबुङा गावसोरबो आंनो नमो एपआव आरो गुबुन बिजोंनि गेजेरजों गावसोरनि नाजानायखौ फोरमायहरगासिनो दं। गोबां समाव समनि आंखाल जायो। आं गोबां सुबुंनि, गोबां गौथुमफोरनि, गोबां फसंथानफोरनि मुंखौ लाख'नो हाया जायो। सिबिनायनि मोन्दांथिजों सुबुंफोरनि मदद खालामबाय थानाय बेबादि गासै सुबुंफोरखौ आं बाख्नायो। बिथांमोननि फारसे अननाय बावहरो आरो बिथांमोननो गोरबो इसिंनिफ्राय साबायखर बावहरो। आंनि अनजाथाव नोगोरारिफोर, आरो मोनसेबाव बाथ्रा जाय आंनि गोसोआव नांदों बेनो जाबाय आंखालनि बेबादि समाव गोदान दिहुनथाय। गोबां हादोरनि सुबुंफोरा गामिनिफ्राय लानानै सोहोरसिम, जोंनि फिसा फिसा फालांगिरिफोरनिफ्राय लानानै जुरिजेननाय फालांगिरिफोरनिसिम जोंनि लेब कर'नानि बेरेखायै दावहा नांनायाव गोदान गोदान रोखोमनि राहा होगासिनो दं, गोदान गोदान दिहुनथाय लाबोगासिनो दं। जेरैहाय नासिकनि राजेन्द्र जादबनि बिदिन्थिया जोबोद गोसो बोनो हाथाव। राजेन्द्र बिथाङा नासिकनि सतना गामिनि सासे आबादारि। गावनि गामिखौ कर'ना साग्लोबनायनिफ्राय बारग'होनो थाखाय बिथाङा गावनि ट्रेक्टरखौनो गंसे सेनिटाइजेसन मेसिन बानायनानै लादों आरो बे दिहुनथाय मेसिना गोबां गोहोम गोनाङै खामानि मावगासिनो दं। बेबायदिनो आं ससियेल मिडियाफोराव गोबां सावगारिफोर नुनो मोनदों। गोबां गलादारफोरा 2 जानथायनि थाखाय गलानि मोखाङाव गिदिर गिदिर पाइप लाइन लगायनानै लादों, जेराव फारसेथिं बियो मुवाफोरखौ हरो आरो गुबुन फारसेनिफ्राय बायग्राफोरा गाव गावनि मुवाखौ लानानै थाङो। बेबादिनो फरायनायनि बेलायावबो गोबां गोदान गोदान दिहुनथाय फोरोंगिरि आरो फरायसाफोरा खालामगासिनो दं। अनलाइन क्लास, भिडिअ क्लास बेफोरखौबो गुबुन गुबुन रोखोमनि दिहुनथाय होनाय जागासिनो दं। कर'नानि भेक्सिननि थाखाय जोंनि लेबआव जेरैबायदि खामानि मावनाय जागासिनो दं, बेनि सायाव मुलुगानो नोजोर होगासिनो आरो जों बयनिबो आसाया बेवहायनो दं। जायखिजाया थासारिखौ सोलायनो थाखाय गाव गावनि गोसोनि बोलो थानायजों लोगोसे गोबां गोदान दिहुनथायनि सायावबो गोहोम खोख्लैयो। रोजा रोजा बोसोरनिफ्राय सुबुं हारिनि दावबायनाया थाद'नाय गैयै गोदान दिहुनथायजों गोदानथिनि फारसे दावखोहोयो। बेनिखायनो बे महामारिनि समावबो देरहानायनि थाखाय जोंनि जर'खा दिहुनथायाबो जोबोद गिदिर बिथा जागोन। लोगोफोर, कर'नानि बेरेखायै दावहा नांनायनि बे लामाया गोलाव। मोनसे ओरैबायदि खैफोदा गासै मुलुगखौ साग्लोबदों जायनि फाहामथायानो गैया, जायनि सिगांनिफ्राय जेबो रोंमोनथायानो गैया। अब्ला बेबायदियाव गोदान गोदान जेंनाफोरा आरो बेफोरनि थाखाय जोंनि जिंगासिनायखौ जों बयबो मोनदांगासिनो दं। बे मुलुगनि गंफ्रोम हादरानो कर'नाजों गाग्लोबजानाय हादोर जाबोगासिनो दं आरो बेनिखायनो भारतआबो बेनिफ्राय बारग'नो हायाखै। जोंनि हादरावबो ओरैबायदि मोनसे बाहागो गैया जेराव जेबो गोब्राब नुजाथियाखै, जिंगासिनाङाखै आरो बे खैफोदाव बयनिख्रुइ दुखुनांथावसिन खैफोदानो गोग्लैदों गोरिब निखावरि श्रमिक थाखोनि सायाव। बिथांमोननि दुखु, बिथांमोननि खस्थ', बिथांमोननि अलखद, बिथांमोननि जेंनाखौ सोदोबजों फोरमायजोबनो हाया। जोंनि गेजेराव सोर ओरैबायदि जानो हाथावदि जाय बिथांमोननि आरो बिथांमोननि न'खरनि दुखु दाहाखौ एसेबो मोनदाङालासै थानो। जों बयबो गोरोबलायनानै बिथांमोननि बे दुखु दाहाखौ, बिथांमोननि बे सैनांनायखौ रानलायनो नाजागासिनो दं। गासै हादोरानो नाजागासिनो दं। जोंनि रेलवे बिफाननि लोगोफोरा सान हर जुजिगासिनो दं। मिरुआनो जा, रायजोआनो जा, जायगानि खुंथायफोरानो जा, साफ्रोमबो सान हर खामानि मावगासिनो दं। जेरैहाय रेलवे बिफाननि मावफारियाफोरा दिनै नांथाबगासिनो दं।
बिथांमोनहाबो मोनसे रोखोमै दावहारुआनो लाख लाख मावफागसाफोरखौ ट्रेनजों आरो बासजों रैखाथियै लानानै थांनाय, बिथांमोननि जानाय लोंनायनि सायाव जिंगासिनाय, मोनफ्रोम जिल्लानि क्वारेन्टाइन मिरुनि राहा खालामनाय, बयनिबो टेस्टिं चेकआप बारग'नायनि राहा खालामना होनाय, बेफोर खामानियाव हादरा जाथे नांथाबगासिनो दं आरो गोबां अनजिमानि सोलिगासिनो दं। नाथाय लोगोफोर, जाय नुथायखौ जों नुगासिनो दं बेजों हादरनि जारिमिनाव जि जालांबाय बिनि रिफिखननाय आरो इयुननि थाखाय सोलोंनो जोंहा गोबां खाबु मोनबाय। दिनै जोंनि मावफागसाफोरनि दुखुआव जों हादरनि सिगांनि बाहागोनि दुखुखौ नुहुरनो मोनदों। जाय सिगांनि थासारियाव हादरनि ग्रथ इन्जिन बानायनायनि गोहो दं, जाय मावफागसाफोरनि आखान्थिनि बोलोआवनो हादरखौ गोदान थिखिनियाव लांनो हानायनि गोहो दं, बेबायदि गुदि बाहागोनि जौगाखांनायनि थाखाय जोबोद गोनांथार। बे गुदि बाहागोनि जौगानायजोंसो हादरनि समान रांखान्थियारि जौगाथाया जाथावना। हादोरा जेब्ला आंखौ सिबिनायनि खाबु होबाय, अब्लानिफ्रायनो आं हादरनि गुदि बिथाखौ जौगाखांहोनायनि गोनांथि होबोदों। आं गोजोनदों दि थांनाय बोसोरफोराव बे बेलायाव गोबां राहा लाजादों आरो दा बे दावबायनाय मावफागसाफोरखौ नुनानै गोबां गोदान राहा लानांगौनि गोनांथि जानानै फैबाय आरो जों थाद'नाय गैयै बेनि फारसे आवगायगासिनो दं। जेरै बबावबा मावफागसाफोरनि स्किल मपिंनि खामानि जागासिनो दं, खायफायाव स्टार्टआपनि खामानिजों नांजाबदों, बहाबा माइग्रेसन कमिसन बानायनायनि बाथ्रा सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो मिरु सोरखारा दा जि थांखि लादों बेजोंबो गामियाव गाव फसंथाय, गावनि आथिङाव गसंथानो हानाय फिसा फिसा फालांगियारि फसंथानफोर गायसननायनि मिजिं सिखारदों। बे थांखिया बे थासारिनि सुस्रांनायनि थाखाय गावनि सायाव फोथायथि गोनां भारतनि थाखाय। जुदि जोंनि गामिफोरा गावनि सायाव फोथायथि गोनां जायो, जोंनि नखराफोरा, जोंनि जिल्लाफोरा, जोंनि रायजोफोरा गावनि आथिङाव गसंथानो हानाय जानायमोनब्ला गोबां जेंनाफोरानो बेबायदि महर लानाय नङामोन, जाय महराव दिनै जोंनि हादोरनि महरा बेरखांदों। नाथाय खोमसिनिफ्राय सोरां फारसे दावखोनायानो सुबुंनि आखुथाय। गोबां जेंनाफोरनि गेजेरावबो आं गोजोनदों दि गावनि आथिङाव गाव गसंथानाय भारतनि थाखाय दिनै हादोराव गोख्रों महरै जावरिखांनाय फैदों। सुबुंफोरा दा बेखौ गावनि थांखि बानायनानै लानानै जुरिजेनबाय। बे थांखिनि दैदेननायखौ हादोरनि नोगोरारिफोरा गावसोरनि आखायाव लादों। गोबां सुबुङा बेखौबो फोरमायदों दि बिथांमोना जाय मुवा बिथांमोननि हालामाव बानायनाय जायो बेखौ मोनसे फारिलाइ बानायदों। बिथांमोनहा दा बे लकेल प्रडाक्टसफोरखौनो बायगासिनो दं आरो भकेल फर लकेलखौनो जौगाहोगासिनो दं। मेक इन इन्डियाखौ बांहोनो बेनि थाखाय बयबो गाव गावनि थांखि नाजावगासिनो दं। बिहारनिफ्राय जोंनि लोगो मुस्रि हिमांशुआ आंनो नमो एपआव लिंहरदों दि बिथाङा मोनसे ओरैबायदि सान नायनो लुबैदों जेराव भारतआव गुबुन हादोरनिफ्राय बाङाइनिख्रुइबो बाङाइसिनल' मुवाफोरा आमदानि जाफैगोन। बियो पेट्रलानो जायाथों मानो, डिजेल, इन्जिननि मुवाफोर, इलेक्ट्रनिक मुवाफोर, इउरियानि मुवाफोर एबा जानाय लोंनायनि मुवा बेसादफोरानो जायाथों मानो, आं बिथांनि मोन्दांथिखौ बुजियो। जोंनि हादोराव बेबायदि बेसेबां मुवा जोंनि हादोराव हाबफैयो जायनि सायाव जोंनि बिबान मावफुंसुला टेक्स पेयार्सफोरनि रां खरसा जायो, जायखौ जों बेफोरनि सोलाय मुवा जोंनि भारतआवनो गोरलैयै दिहुननानै लानो हायो। आसामनिफ्राय सुदीपआ आंनो लिरहरदों दि आइजोफोरा बानायनानै दिहुननाय लकेल बेम्बु प्रडाक्टसनि बिथाङा फालांगि मावो आरो बिथाङा थांखि लादों दि फैगौ 2 बोसोराव बिथाङा बे बेम्बु प्रडाक्टसखौ मोनसे ग्लबेल ब्रेन्ड खालामगोन। दिनै आंहा फोथायनाय फैदों गावनि आथिङाव गसंथानाय भारत बिथांखिनि थाखाय बे जौथायाव हादोरा मोनसे गोदान थिखिनिसिम लांनो हागोन। आंनि अनजाथाव नोगोरारिफोर, कर'ना खैफोदनि बे सोलिफु समाव बुहुमनि गोबां दैदेनगिरिफोरजों आंहा सावरायलायनाय जादों।
नाथाय आं मोनसे सेक्रेटखौ बयनोबो फोरमायनो लुबैदों। बुहुमनि दैदेनगिरिफोरजों जेब्ला आं सावरायज्लायो, आं अब्ला नुदों बे सानफोराव बिथांमोनखौ गोसो बोनो हानाय आयदायानो जाबाय योगा आरो आयुर्वेद। बिथांमोनहा आंनाव सोंदों दि कर'नानि बेबायदि खैफोद समाव बे योगा आरो आयुर्वेदा माबायदि मदद खालामनो हागौ। लोगोफोर, बुहुमनां योगा दिबसआ बावैसो साननि उनावनो फैगासिनो दं। योगाया बाहागोसे जाबोगासिनो दं। देहानि फारसे गुरसां जाबोगासिनो दं। दाबो बे कर'नानि खैफोद समावबो बेखौ नुनो मोनदों दि हलिउडनिफ्राय हरिद्वारसिम न'आव थानाय सुबुंफोराबो योगाखौ जोबोद गोसो होगासिनो दङ। गासै जायगायावनो सुबुंफोरा योगा आरो लोगोआव आयुर्वेदनि सोमोन्दै बांसिनै मिथिनो आरो बजबनायनि राहा लागासिनो दं। बेसेबांबा सुबुङा जायफोरा माब्लाबाबो योगा खालामफेराखै, बिथांमोनहाबो अनलाइन योगा क्लासजों नांजाबबाय एबा अनलाइन भिडिअ नायै नायै योगा सोलोंगासिनो दं। थारैनो योगा कमिउनिटि, इमिउनिटि आरो इउनिटि बयनिबो थाखाय बियो मोजां। लोगोफोर, कर'ना खैफोदनि बे समाव योगा दिनै बियो बेनिखायनो जोबोद गोनांथार दि बे भाइरासआ जोंनि रेस्पिरेटरि सिस्टेमखौ बयनिख्रुइ बांसिन गोहोम खोख्लैयो। योगायाव रेस्पिरेटरि सिस्टेमखौ गोख्रों खालामनो हानाय गोबां रोखोमनि प्राणायाम दं, जायनि मावथाया गोबां समसिम थायो। बे समा टाइम टेस्टेड टेकनिक, जेराव गावबा गाव गोनांथि दं। कपालभाति आरो अनुलोम बिलोम प्राणायाम बायदिफोरजों सुबुंफोरा मोजाङैनो मिथिलायनाय दं। नाथाय भस्त्रिका, सितली, भ्रामरी बायदि प्राणायामफोरजोंबो गोबां मुलाम्फा जायो। अदेबानि नोंथांमोननि जिउआव योगाखौ बांहोनो थाखाय आयुष मन्त्रालयाबो गोबां रोखोमनि राहा दिहुनबाय। आयुष मन्त्रालया माइ लाइफ माइ योगा मुङै बुहुमनां भिडिअ ब्लगाव बादायलायनाय लाबोदों। भारतल' नङा, गासै मुलुगनि सुबुंफोरानो बे बादायनायाव बाहागो लानो हायो। बेवहाय बाहागो लानो थाखाय नोंथांमोनहा गावनि 3 मिनिटसिम योगा खालामनाय भिडिअ खालामनानै आपल'ड खालामनांगौ। बे भिडिअआव नोंथाङा जाय योगा एबा आसन खालामदों बेनि सोमोन्दै आरो बेखौ खालामनानै नोंथांनि जिउआव माबायदि सोलायनाय फैदों बेनि सोमोन्दै फोरमायनांगौ। नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय, नोंथांमोनहा बयबो बे बादायलायनायाव बाहागो ला आरो गोदान रोखोमै मुलुगनां योगा साननि बाहागोसे जा। लोगोफोर, जों हादराव कौटि कौटि निखावरि सुबुंफोरा मुगा नाङै मुगा गोबां जिंगायाव थाबोदों। लोमजा साजा जायोब्ला मा जानांगौ, गावनि फाहामथायखौ बहा खालामनो एबा बेनि अनगायैबो न'खरनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय सानबावदों। बे जेराखौ बुजिनो मोननानै बे जिंगाखौ जानगार खालामनो थाखायनो 1.5 बोसोरनि सिगां आयुष्मान भारत बिथांखिखौ जागायजेननाय जादोंमोन। माखासे साननि सिगांल' आयुष्मान भारतनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि बिसाना 1 कौटिनिबो बांसिन रगि, ओंथियानो जाबाय हादराव 1 कौटिनिबो बांसिन न'खरफोरनो सिबिथाय होनाय जाबाय। 1 कौटिनिबो बांसिन रगिनि ओंथिया मा जायो मिथिगौना? 1 कौटिनिबो बांसिन रगिनि ओंथियानो जाबाय नरवे बायदि हादर, सिंगापुर बायदि हादरफोरनि टटेल सुबुं सानखोनि 2 गुन बांसिन सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे फाहामथाय होनाय जादों। जुदि निखावरि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव फाहामथायनि थाखाय रां होनो गोनां जायोमोन, बिथांमोननो बेसेन नाङाजासे फाहामथाय होनाय जायोमोनब्ला आन्दाजाव बाङाइबो 14,000 कौटिनिबो बांसिनसो गाव गावनि सिपिनिफ्राय रां गारनो गोनां जागौमोन। आयुष्मान भारतनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरजों लोगोसे रगिफोरखौ फाहामथाय होगिरि साफ्रोमबो डाक्टार आरो नार्सफोरनो आरो मेडिकेल स्टाफनोबो गाहाम हामलायथि जासियो। आयुष्मान भारत बिथांखिजों लोगोसे मोनसे गेदेर रोखोमनि पर्टेबिलिटिबो दं।
पर्टेबिलिटिया हादरखौ खौसेथिनि गाबजों गोरोबहोनो एबा ओंथिया जाबाय बिहारनि सोरबा निखावरिया थानोब्ला बिथाङा कर्नाटकआवबो बे सुबिदाखौनो मोनगोन जायखौ गावनि रायजोआव मोननो हागौमोन। बेबायदिनो महाराष्ट्रनि सोरबा निखावरिया हास्थायोब्ला बे रोखोमसे सुबिदाखौनो तामिलनाडुआबो मोननो हागौमोन। बे बिथांखिनि जाहोनाव जायखिजाया ओनसोलावनो जेराव देहा सावस्रिनि सिबिथाया लोरबां बैफोर सुबुंफोरा हादरनि जायखिजाया खनायावनो साबसिन फाहामथाय लानायनि खाबुफोरखौ मोननो हायो। लोगोफोर, नोंथांमोनहा बेखौ मिथिनानै सोमोनांनाय मोनगोन दि 1 कौटि मुलाम्फा मोनगिरिफोरनि गेजेराव 80% हादरनि गामियारि ओनसोलनि। बिसोरनि गेजेरावनो 50% खाथि खाला जोंनि बिमा, बिब' बिनानाव आरो फिसा हिन्जावफोर। बे मुलाम्फा मोनगिरिफोरनि गेजेराव बांसिनानो बेबायदि बेरामजों नाख्रेबजानायमोन जायफोरनि फाहामथाया सरासनस्रा मुलिजों जाथावना नङामोन। बिसोरनि गेजेराव 70% सार्जारि खालामनाय जादों। नोंथाङा हमदांनो हायोदि एसेबां गेदेर जेंनानिफ्राय बैफोर सुबुंफोरा उदां जानो हादों। मणिपुरनि सुरासानपुराव 6 बोसोरनि गथ' केलेनसांआबो बेबादिनो आयुष्मान बिथांखिजों गोदान जिउ मोनफिनदों। केलेनसांआ बेबादि उन्दै बैसोआवनो ब्रेननि गोब्राब बेराम जायो। बे गथ'नि बिफाया हाजिरा मुजिरा मावो आरो बिमाया सि दानाय हाबा मावो। बेबायदिनि जाहोनावनो गथ'खौ फाहामनायाव गोब्राब जागासिनो दंमोन। नाथाय आयुष्मान यजनाजों बिसोरनि गथ'खौ बेसेन नाङाजासे फाहामथाय होनाय जायो। बेबायदिनो मोनदांथियानो जाबाय पन्डिचेरीनि अमृता बल्लिनीआबो। बिथांनि थाखायबो आयुष्मान भारत यजनाया खैफोदनि रैखागिरि महरै गसंफैयो। अमृता बल्लिनी फिसाया हार्ट एटेकजों दुखुनांथावै जिउ गोमाखांबाय। बिथांनि 27 बोसोर बैसोनि फिसाज्ला जिभाहाबो हार्टनि बेराम दंमोन। डक्टरफोरा जिभानि थाखाय सार्जारि खालामनो बोसोन होदोंमोन। नाथाय हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा जिभानि थाखाय गावनि सिपिनिफ्राय एसेबां गेदेर अपारेसन खालामजानाया जाथावना नङामोन। नाथाय अमृता बल्लिया गावनि फिसाज्लानि थाखाय आयुष्मान भारत यजनायाव रेजिस्ट्रेसन खालामो आरो 9 साननि उनाव फिसाज्ला जिभानि हार्टनि सार्जारियाबो जानानै थाङो। लोगोफोर, आं नोंथांमोननो खालि जाथायफोरखौल' रायखांनानै होदों। आयुष्मान भारतनिफ्रायथ' बेबायदिनो 1 कौटिनिबो बांसिन जाथायफोरा सरजाबनानै दं। बे सल'फोरा गोथाङैनो थांनानै थानाय सुबुंफोरनि दुखु जारलानिफ्राय उदां जानाय जोंनि गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनि। नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय, सम मोनोब्ला बेबायदि सुबुंफोरजों थारैनो बाथ्रा सावरायनाय जायफोरा आयुष्मान भारत यजनानि आवथायाव गावनि देहानि फाहामथाय खालामजादों। नोंथाङा नुनो मोनगोन दि जेब्ला सासे निखावरिया बेरामनिफ्राय बायजोआव फैयो अब्ला बिसोरनि गेजेरावबो निखावरिजों दावहा होनायनिबो गोहो बोलोखौ नुनो मोननाय जायो। आरो आं जोंनि हादोरनि सैथोसुला टेक्स पेयारफोरखौ बुंनो सानोदि आयुष्मान भारत यजनानि आवथायाव जायफोर निखावरिफोरनि बेसेन नाङाजासे फाहामथाय जादों बिथांमोननि जिउआव जाय सुखु फैदों, गोजोननाय मोनदों, बे गोथार हाबानि थार आरो असे बिगोमाया नोंथाङाबो। जोंनि सैथोसुला टेक्स पेयारफ्राबो बे गोथार हाबानि बाहागो मोनगिरि। आंनि हादरनि अनजानाय नोगोरारिफोर, बेराफारसे जों महामारिजों दावहा नांबाय थादोंब्ला गुबुन फारसे बावैसो सानजा भारतनि माखासे ओनसोलफोरा मिथिंगायारि खैफोदजोंबो मोगा मोगि जानो गोनां जादों। थांनाय माखासे सप्तानि गेजेरावनो सोनाब बंग आरो उड़िष्यायाव सुपार साइक्ल'न आम्फाननि फोजोबस्रांनायखौ नुनो मोनबाय। बारहुंखाजों गोबांनि न'खरा थेर बेथेर जानो गोनां जाबाय। आबादारिफोराबो गोबां खहा जानो गोनां जाबाय। थासारिनि खौरां लानो आं थांनाय सप्तायाव उड़िष्या आरो सोनाब बंगआव थांदोंमोन। सोनाब बंग आरो उड़िष्यानि सुबुंफोरा जेरैबायदि गोसोनि बोलो आरो गोहोजों थासारिजों मोगा मोगि जादों बेयो थारैनो बाख्नायथाव। खैफोदनि बे समाव
हादराबो गासैबो बिथिंजोंनो बे दरनै रायजोनि सुबुंफोरजों लोगोसे गसंफानानै दं। लोगोफोर, फारसे जेराव सानजा भारतआ बारहुंखाजों फैनाय खैफोदजों मोगा-मोगि जानानै दं, बेबायदि समावनो गुबुन फारसे हादरनि गोबां बाहागोआव गुमा एबा लकासनि गाग्लोबनायजोंबो गोहोमथि गोग्लैनो गोनां जादों। बे गाग्लोबनाया जोंखौ फिन गोसोखांहोफिनबाय दि बे जिउनाङाबो एसेबां खहा लाबोयो। गुमानि दोलोनि गाग्लोबनाया गोबां सान नाङै सोलियो आरो गोबां गुवार बाहागोआव बिनि गोहोमथिया गोग्लैयो। मिरु सरकार, रायजो सरकार, आबाद बिफान एबा गुबुन बिफानानो जायाथों मानो, बे खैफोदनि खहानिफ्राय बारग'नो आबादारिफोरनो मदद होनो गोदान राहानि बिजोंफोरखौबो बाहायगासिनो दं। गोदान दिहुनथायनि फारसेबो नोजोर होगासिनो दं आरो आंहा फोथायनाय दंदि जों बयबो खौसेयै जोंनि आबाद खोन्दोआव जाय खैफोद फैदों बेनि हेंथायै लहाबो दैखांगोन आरो गासैखौबो रैखा खालामगोन। आंनि अनजानाय हादरनि नोगोरारिफोर, माखासे साननि उनाव 5 जुन खालि मुलुगनां आबहावा सान फालिनाय जागोन। मुलुगनां आबहावा सानाव बे बोसोरनि थीमआ जाबाय बाय'डाइभारसिटि एबा जिउनां आबहावा। बोहैथि समाव बे थीमआ जर'खा महरै ओंथि गोनांथार। लकडाउननि जाहोनाव थांनाय माखासे सप्तानि गेजेराव जिउनि खारथाया माखासे लासै जादों नंगौ, नाथाय बेजों जों गावनि साखाथि फाखाथि मिथिंगानि गोजोन बायदि महरखौ जिउनां गोरोबलायै बायदिखौ खाथिनिफ्राय नायनो खाबु मोनदों। दिनै बेसेबांबा रोखोमनि दाउफोर जाय गिज्रा बार आरो दावराव दावसिजों सहायनो हायै, बिसोरनि गारांखौ सुबुङा गावनि न'आव थानानै खोनानो मोनगासिनो दं। गोबां जायगानिफ्राय जिउ जुनारफोरनि उदां गिदिंबायनायनि खौराङाबो फैगासिनो दं। आं बादिनो नोंथांमोनहाबो ससियेल मिडियायाव थारैनो बे बाथ्राखौ नुदों जानांगौ, फरायदों जानांगौ। गोबां सुबुङानो बुंगासिनो दं, लिरगासिनो दं, सावगारि शेयार खालामगासिनो दं दि गाव गावनि न'निफ्राय गोजाननि हाजोफोरखौ नुहुरनो मोनगासिनो दं। गोजान जोंनाय अरनि सोरांखौ नुहुरगासिनो दं। बे सावगारिखौ नायनानै गोबां सुबुंनि गोसोआव बे सोंथि सिखांदों जानांगौ दि बे नुथायखौ जों बेबायदि खालामनानै लाखिनो हागोन ना? बे सावगारिया सुबुंफोरखौ मिथिंगानि थाखाय माबा मोनसे मावनो थुलुंगाबो होदों। दैमा दैसाया अरायबो गोथार जानानै थाथों, दाउमा दाउसा जिब जुनारफोराबो उदाङै थांनानै थानो मोन्थाय मोनथों, दैमा दैसाया गोथार जानानै थाथों, नख्राङाबो साब सिखोन जाथों। बेनि थाखाय जों मिथिंगाजों लोगोसे गोरोबलायनानै जिउखौ दैदेननायनि थुलुंगा लानो हायो। आंनि अनजानाय हादरनि नोगोरारिफोर, जों गले गले खोनानो मोनदों दि दै थाब्लासो इयुनाबो दं। नाथाय दैजों जोंहा माखासे बिबानबो दं। अखानि दै, बोथोरनि दैखौ जों रैखा खालामनांगौ। थरथिंफ्रोमबो दैखौ रैखाथि होनांगौ। गामि गामि अखा दैखौ जों बोरै रैखाथि होनो? सोलिबोनाय गोबां गोरलै राहा दं। बैफोर राहाजोंबो दैखौ जों होबथानानै दोननो हायो। सानबानिफ्राय सानस्निसिम दैखौ हमथानानै दोननो हायोब्लानो बैसुमुथि बिमानि गांहाबनाया सिदोमा जागोन, दैया फिन हा सिङाव थांगोन। बे दैयानो जिउनि गोहो जागोन आरो बेखायनो बे अखानि बोथोराव जों बयबो नाजानो नांगोन दि दैखौ जों बोरै रैखाथि होनानै लाखिनो। आंनि अनजानाय हादरनि नोगोरारिफोर, मैला गैयै आबहावाया थोंजों जोंनि जिउ, जोंनि गथ'फोरनि इयुननि गोनांथार आयदा। बेखायनो जों गावारि थाखोआवबो बेखौ लानानै साननो नांगोन। आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनोदि बे आबहावा सानाव एसेब्लाबो बिफां गायथार आरो मिथिंगानि सिबिथायनि थाखाय बेबायदि समायखिरा ला, जायजों मिथिंगाजों लोगोसे नोंथांनि सानफ्रोमबोनि सोमोन्दोआ नांजाबनानै थाबाय थायो। नंगौ, बिदुङा बांगासिनो दं,
बेखायनो दाउसिन दाउलानि थाखाय दैनि राहा खालामनायखौ दाबावथार। लोगोफोर, जों बयबो बेखौ नोजोर होथारनांगोन दि बेसेबांबा गोब्राब तपस्यानि उनाव हादरा जेरैबायदि थासारिखौ सामलायबाय बेखौ गाज्रि महर लानो दाहो। जों बे दावहाखौ लोरबां जाहोनो नाङा। जों बिबान गैयै जायोब्ला, सांग्रांथिखौ खोमानानै लायोब्ला बेनि गुबुन मोनबो राहा गैया। कर'नानि हेंथायै दावहाया दासिमबो बेबायदिनो गोब्राब। नोंथाङा, नोंथांनि न'खरा कर'नानिफ्राय दासिमबो गिथावना खैफोद सफैनो हागौ। जों साफ्रोमबो सुबुंनि जिउखौ रैखाथि होनांगौ। बेखायनो 2 गज जानथाय, खुगायाव मास्क गाननाय, आखाइफोरखौ सुनाय, बेफोर गासैबो सांग्रांथि राहाफोरखौ फालिबाय थानांगौ, जेरै दासिम खालामगासिनो दं। आंहा फोथायनाय दं दि नोंथांमोनहा गावबा गावनि थाखाय, गावनि मानसिनि थाखाय, गावनि हादरनि थाखाय बे सांग्रांथिखौ थारैनो लाखिगोन। बे फोथायथिखौ लानानै नोंथांमोननि साबसिन सावस्रिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि। फैगौ दानाव फिन खेबसे गोबां आयदाफोरखौ लानानै मन की बात थारैनो खालामफिनगोन। गोजोन